आङो व्यक्तिगत भाबै गिबियावनो जोंनि दोलोनि आफादगिरि मानव गिदिर हाग्रामा महिलारि देबखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो आरो बे समाव फैगौ जोंनि 28 नम्बर गसाइगावनि जे बाइ इलेक्शन उफ्रा जे जोंना माने मा होनो बेखौ बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय बिपिएफनि मावथिफोरनि आगोलनिफ्राय जे मावबोनाय बा गसाइगाव समस्तियाव दोलोनि हिसाबै थांनाय मोनब्रैबो टार्माव जोंनि थैनानै थांनाय मानगोनां माजेन्द्र नार्जारी बिथाङा देरहानो जे हादोंमोन बे देरहानो हानायानो जोंनि प्रमान बिपिएफ हानजानि सायाव जे फोथायनाय बे फोथायनायखौ जों बुंनाय नङा मोजां मोननाय बा बहाय गोबां गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी बा बिजातिफोरनि जे थाफुंथाय दं बे गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव जोंहा जे मोनसे मोजां सोमोन्दो लानानै मावफुंबोनाय माने जे माने रायजोनि सायावहाय जों मावबोनाय जोंनि जे उदाहरन दं बे उदाहरननि थाखायनो निश्चय रायजोफ्रा जोंखौ मोननानै खेबब्रै देरहाहोदोंमोन गतिके एबारबो गुबुन गुबुन जातिफोरनि जेनाखि बेवहाय थामोनथाय दं बिथांमोननि गासिबो मददखौ लानानै एबारबो जोङो खौसेयैनो निश्चयै देरहानो हागोन बे जिनिसखौ आङो दाबि खालामनो हायो दा बेवहाय निश्चय दिनै जोंनि बे CWC मिटिंनि गेजेरजों नोंथांमोनहाबो मिथिनो मोन्दों BJPजों UPPजों एलायन्सआव हयथ' दं खिन्थु BPFजों आरो BJPजोंबो जिहेतु एलायन्सखौ जाबाय खालि फर्मेलि डिक्लेयार होनायल' बाखि दं होननानै जोंना दोलोनि आफादगिरि बिथाङा फोरमायथिदों अब्ला बे समाव हयथ' जोंहा रायलायनाया दाबो दंबावो आन्दोआव हयथ' माखासे बाथ्राफोर दं निश्चय नैबे साननैसोनि गेजेराव बे बिथिङाव जों क्लियार जागोन अदेबानि जिहेतु थांनाय समफ्रावबो UPPL हानजाया PCDR नाम लानानै जा UPPL नाम लानानै जा आगोलनिफ्रायनो बिसायख'थियाव बाहागो लादोंब्लाबो देरहाबोनो हाबोफेराखै जों देरहाबाय थादों एबारबो माबा खारनाव जुदि राजनितियाव जिहेतु गासिबो जिनिसा सम्भब माबा खारनाव जुदि UPPL थायोब्लाबो जोंनि थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा बेखौ आङो गोरायै बा गोख्रोङै दाबि खालामनो हायो बराव देरहानाया बहाय दिनैनि थारिखआव थांनाय 2021नि जे जोंनि जेनेरेल इलेक्शन दंमोन बहाय 1,87,000 भटारफोरनि गेजेराव जों 70,000 मोनदों 70,000नि एसे बारामोन दा एबार हयथ' कंग्रेसबो थागोन EYDFबो थानो हागौ TMCबो थागोन माखासे भटफोरा बांगोन माखासे भटफ्रा गुगालांगोन बिनि गेजेराव दिनैनि थारिखआवबो जिहेतु बेवहाय माखासे प्लास माइनास दं जों माखासे भटफोरखौ मोनाखैमोन आगोलाव बे भटआ जोंनाव फैफिनगोन जेरैहाय BJP आरो UPPलजों लोब्बा राजनिति गेलेनायनि बागै माखासे बाङालि भट नेपालि भट बिहारि भट एसेब्लाबो थांदोंमोन राजबंशी भट एसेब्लाबो थांदोंमोन दा BJPजों जानाय लोगो लोगो बे गासिबो भटआ जोंनाव फैफिनजोबगोन अब्ला आगोलाव जेसेबां जों 70,000 71,000 मोनदों बिनि बांसिनसो जों मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं 70,000निबो बारा मोनगोन 80,000निबो बारा जों मोनहैगोन बे रोखोमैनो जों देरहासार जानो हागोन रायजो राजानि थाखाय बहाय मावनांगौआ जों दा आं जिहेतु BPF दोलोनि सत्रसायाव थानानै खामानि मावगासिनो दं जोंनि दोलोनि जेनाखि नीति आदर्श बेखौ नोजोर बोनानै ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे उपकृत जायो जों जेरैहाय मोनब्रैबो टार्मखौ देरहाबोनो हादों जोंनि माजेन्द्र नार्जारी बिथां MLA थानाय समावबो जोंबो दोलोआव दंफायोमोन जों जे रोखोमै मावबोदों थिग बे रोखोमैनो बिसेसकरि 28 नम्बर समस्तियाव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनिबो माखासे समस्याफोर दं बे गासैबो समस्याफोरखौ लानानै अन्तत ओनसोलनि सान्तिनि थाखाय ओनसोलाव जेनेबा हा हुनि माखासे झामेलाफोर दं बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि गेजेरावहाय समन्वय मोनसे सृष्टि खालामनानै बा मोजां गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ लाखिनांगौनिबो बाथ्राफोर दं बिनि बागै माखासे समस्या जेरैहाय संकस दैनि खुरखानाय दं बेफोर निस्सय फैगोन लासैनो आरो बाखि बावहाय आगोलाव मावबोनाय माखासे अभिगतानि गेजेरजों बे खामानिखौबो आंनि मावनांगौनि बेलायाव थागोन बेवहाय जाहाथे करापसन लेस जायो बेवहाय जाहाथे जोंनि गेजेरावहाय माने खामानि मावनायनि जे हुदा बे हुदाखौ जाहाथे दैखांनो हायो गोबां बिथिंफोर दं बेखौथ' आरो बेवहाय दिनैहाय रायलायनानै फोजोबनो हानाय नङा जेब्ला दायित्वखौ मोनगोन अब्ला रायजोनि थाखाय खामानि मावनांगौनि बेलायाव आंनि फारसे जेबो उसुबिदा थानाय नङा बा जेबो दिदाबद फैनाय नङा बे जिनिसखौ आङो फोरमायनो लुबैयो दा बेवहाय जोंनि जेनाखि एलायन्सनि माखासे कन्डिसन
बे कन्डिसनफोरनि गेजेराव जोंना दिनैहाय CWC मिटिंनि गेजेरजों जेखौ फोरमायदों बेवहाय निस्सयकै जोंनि गोजौ थाखोनि जाय नेताफोर दं बिथांमोनहा माखासे स्ट्रेटेजिक माबा लादों बेवहाय आं गासिबो बुंनांगौ साना बा आंनि थाखाय बुंनाया बियो थिग जानाय नङा बेवहाय बे बागै सोंनायनि फिननायखौ निस्सय जोंनि गोजौ थाखोनि नेताफोरनिफ्राय माने नोंथांमोनहा लानो हागोन आरो जिहेतु मित्रजोता जिहेतु थायोब्ला नोंथांमोना जे UPPLआ बेवहाय केन्डिडेटफोरा नोंथांमोना जुदि बिजाथि होआब्ला बेवहाय नोंथांमोना ना बियो नैबे साननैसोनि गेजेराव स्पष्ट जागोन बेवहाय मा रोखोमनि मा दं बे जोंनि हाइकमान्डआ जे रोखोमनि जोंखौ इन्सट्राक्सन होगोन बे हिसाबै दोलोनि मावग्रा हिसाबै जोंबो बानसावनो गोनां जागोन माने जोंनि हाइकमान्डनि सायाव सोनारगोन आरो बे डिसिसना